चिरां जिल्ला खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव गाबोननि जानो गोनां 1 तारिख सानडे फुटबल ट्रफी फाइनाल गेमखौ गाबोन 1 तारिखआव नुनो मोनगोन। बेवहाय गोबां माननि आलासिफोर सफैगोन। खोनानाय बायदिब्ला जोङो जोंनि ससियेल वार्कार जिसया समफ्रामारि सारखौ बेयाव आलासि महरै सफैगोन होननानै जोङो खोनानो मोनदों आरो बेजों लोगोसे दाब दाब जायगानि गोबां माननि आलासिफोरखौ जोङो नुनो मोनगोन आरो बेवहाय गेलेगोन बागमारा आरो बेजों लोगोसे हाथिमरा। हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनै आङो नैबे भिडिअखौ लानानै फैदों जाहैबाय। दा चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियावहाय गाबोन जोलुर बादायारि लास्ट फाइनाल जागोन। दा नैबेखौहाय आङो फोसावहरनो नागिरदों जाहैबाय मा, दा सोरबाया मिथियाखै जानो हागौ। दा गाबोन 1 तारिख रबिबार, दा 1 तारिख रबिबारावहाय गाबोननि समाव बेयो फाइनाला जानानै थांगोन। दा बे फाइनालावहाय गेलेनानै दिन्थिगोन बागमारा भार्सेस बिनि एगेन्स्टआव हाथिमरा। दा बिथांमोना फाइनालाव गाबोन गेलेगोन जोबोद मोजाङै। दा खोनानो मोन्दों दा बिथांमोना गोजान गोजाननि हायर लाबोनानैहाय बे गेलेनायखौ दिन्थिफुंगोन। गेलेनानै दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि मिथियाखैब्ला नैबे जोलुर बादायारि फाइनाल गेमा गाबोननि समाव जागोन। दा नोंथांमोना साखाथि फाखाथि सोरबाफोर मिथियाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन एबा फैनानै हेल्प होलायफैनो हागोन। नोंथांमोना बयबो नैबे जोलुर बादायारि गेमखौ नायफैनो हागोन, ट्रफी खेला। आरो बिथांमोना जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरबा बबेबा स्किम आरो सोरबा गोजान गोजाननि प्लेयारफोरखौहाय लायनानै जोबोद मेहेरगोनां नायनो समायना जोग्रा प्लेयारमोनखौ लायनानै जोहोफैगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। जे सोरबाया जुदि मिथियाखैब्ला गाबोननि सानडे 1 तारिखआव बे जोलुर बादायारि फाइनाल गेमा जोङो नुनो मोनगोन चिरां जिल्ला खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव। जोबोद मोजां नायनो समायना बे फुटबल गेमखौ जोङो गाबोननि गेजेरावहाय नुनो मोनगोन। ट्रफिजों लोगोसे गोबांथार मानि बेखौहाय होदेरगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा समायना रमायना बेवहाय मोसानाय मुसुरनाय गोबां माननि आलासिफोर, मान गोनां आलासिफोर बेवहाय नुजाफैगोन। खोनानो मोन्दों जोङो जोंनि ससियेल वार्कार, जोंनि दिदोमै थाखानाय जोंनि बे जिसया समफ्रामारि सारखौबो बेवहाय नुजाफैगोन होननानै जोङो खोनानो मोन्दों। आरो बेवहाय जोंनि माननि आलासि, बेवहाय खोनानाय बायदिब्ला गोबांथार आलासिफोर बेवहाय नुजाफैगोन आरो बेवहाय गोबांथार बेबायदिनो समायना रमायना मोसाग्रा सुबुं एबा मोसानानै दिन्थिफुंगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जोङो बे फुटबल फाइनाल गाबोननि जानो गोनां 1 तारिखनि फाइनाल गेमखौ जोङो बयबो नायनो थाखाय थियारि जानानै थादो एबा जोङो नायनानै लादो। जोबोद मोजां मोजां ना, जोङो खोनानाय बायदिब्ला जोङो स्किमनि प्लेयारफोरखौ जोङो नुनो मोनगोन। सोरबाया नुफेराखै जोंनि स्किमनि बल जोग्रा प्लेयार बिथांमोननि समायना रमायना बै खानाय जाथि जाथिलाय खानाय बोदलायनाय ना, इन्टारनेसनेल बेफोरबायदि प्लेयारफोरखौ जोङो मेगनजों नुनो मोनगोन एबा बिथांमोननि बल जोनायखौ जोङो नुनो मोनगोन। ओरैबायदि समायना रमायना ना, जोङो सिगांनिफ्राय जोङो नुबोबाय थादों। ओरैबायदिखा माने बिथांमोनानो जाहैबाय दा जोंना जायगाफ्रा जाहैबाय बागमारा भार्सेस जोंहा हाथिमारा, बिसिनि एगेन्स्टआवहाय बिथांमोना मोननै टिमजों बागमारा अल आरो हाथिमरा बिथांमोननि मोननैनि जोङो दिनैहाय प्लेयारफोर ओरैबायदि फाटाफाटि ना, दामि दामि प्लेयारफोर लायनायखौहाय जोङो नुनो मोनगोन। दा गाबोन 1 तारिख, दा बे 1 तारिख सानडेआवहाय जागोन बे फुटबल ट्रफी खेलाया। दा बेवहाय जोंहा गोबां माननि आलासिफोरबो फैखागोन। जोङो बयबो जेन
नायलायगोन होननानै आङो आसा मिजिंथिनाय जाबाय आरो बयबो फैनानै बे फुटबल टुर्नामेन्टखौहाय जोङो सापर्ट होलायफैगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। दा फै अब्ला आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नोंथांमोना गाबोननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बे फुटबल फाइनालनि भिडिअखौ गाबोननो थाबैनो लोगो मोनफिनगोन। आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ स' माच। लाभ इउ अल। बाय बाय।